हेलौ फुटबल गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोन नैबे जारा फाग्लाया नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोलायबाय। ओइ लोगो नोंथांमोनाथ' टिकेटनि फाग्ला टिकेटखौनो सोंदावबाय थायो। टिकेटनि थाखायनो नोंथांमोना मेसेज खालायबाय थायो, कमेन्ट खालायबाय थायो। मिथिबाय नामा टिकेटखौ माबोरै मोनगोन, बबेयाव मोनगोन? नोंथांमोना पासनि गेजेरजोंनो खेलाखौ नुनो हासिगोन। एबार पास मिथिबाय, एबार टिकेट सिस्टेम गैया, एबार पास सिस्टेम। दा अब्ला पासखौ माबोरै मोनगोन, माब्ला मोनगोन, बबेयाव मोनगोन, सोरनिफ्राय मोनगोन ना? बे पासआ माबायदि जागोन, बे जोंनि मोनसे सोंलु। दा जोङो रावबो पासखौनो मोनथ'नो हायाखै। दा लोगो नोंथांमोन, टिकेट सिस्टेमा जानायब्ला जासिगौमोन। नै जों दानो टिकेटखौ दाननो हासिगौमोन बुक माइ श'आव। किन्तु दाहालागैबो जिहेतु बुक माइ श'आव टिकेट इसु खालायनाय गैया, दा अब्ला जोङो बे समाव जोङो साननो हायो एबार मा टिकेट सिस्टेम जानाय नङा, एबार पास सिस्टेमानो जामारगोन ना? आरो आङो एसे एनै टाच खालायनानै, एसे डिसकास खालायनानै आङो बेखौ एसे एनै मिथिनानैबो मोनखाबाय, एबार पास सिस्टेमसो जागोन आरो। दा जोङो पासखौ माबोरै मोनगोन, बेबो मोनसे बाथ्रा जालायबाय। दा नोंथांमोना धैर्य हम, पासखौ मोनगोन। पासआ बे सानसे साननैनि गेजेरावनो माबा मोनसे जागोन, बा पासआ इसु जानो हागौ। दा नोंथांमोना माबोरै इसु जागोन आरो बबेयाव जागोन बेखौ बे साननैनि उनावनो नोंथांमोना मोननो हागोन आरो। नोंथांमोना ससियेल मेडियाजों सोमोन्दो लाखिबाय थाथ'। दा बे समाव ससियेल मेडिया नायनायखौ गारथ'नो नाङा। दा नोंथांमोना बिदिनो इउटुबाव नाय, फेसबुक पेजफ्राव नाय, अब्ला नोंथांमोना निउसखौ सानसे नङा सानसे मोननो हागोन आरो बे पासनिखौ। आरो लोगो नोंथांमोन, आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा खोन्थाबावगोन। जोंहा फ्रेन्डलि मेट्स जानानै थांबाय, बड'लेण्ड FC भार्सेस शिलं लाजं FC, बे मोननैनि गेजेराव। दाखालिबो जादोंमोन बड'लेण्ड FC भार्सेस आसाम पुलिस। दा फ्रेन्डलि मेट्स जानाया अब्ला खननैयानो जाबाय, जासिन खननैयानो जाबाय। दा शिलं लाजं भार्सेस बड'लेण्ड FC बे खेलाया जानानै थांबाय। दा बेनि उनाव जों मा मिथिनो हायो, जों मा साननो हायो, जों मा मोनदांहरो, जों मा नुहुरो? दा फ्रेन्डलि मेट्सआ खननै जाखांबाय नालाय, बे फ्रेन्डलि मेट्स खननै जाखांनायनि उनाव बड'लेण्ड FCआव गोदानै प्लेयार जइन जानाय नंला, बेखौ जों मिथिनानै मोनो ना। दा फ्रेन्डलि मेट्सआ जाहैबाय ट्राइ नायनाय, मोनसे ट्रायल बायदि नालाय। दा ट्राइखौनो नायखांजोब्बायबा, नङा होमबा? सोरबा गोदानै फैबावबाबो बेखौथ' आरो माबोरै एडजास्ट खालायगोन? ओंखायनो गोदानै फैनाय नंला बायदि नुहुरबाय आरो, बड'लेण्ड FCआव गोदान प्लेयार फैनाय नंला बायदि। खिन्थु जियानो जाया मानो, कार्बि आंलं मर्निं स्टाराबो मोजां प्लेयार कालेक्सन बानायदों एबार। दा बिथांमोना सिगांनि जसेफमोनखौनो लाफिनदों, एबारबो जसेफमोनखौनो लाबावदों। आरो बेनि अनगायैबो बिथांमोना गोदान प्लेयार एबार कालेक्सन बानायनानै लाबावनायखौ नुनो मोन्दों। आरो मिथिनो मोननाय बादिब्ला, आरो बिथांमोना एसे एनै आंजों एसे कन्टेक्टआव थाखायो, रायलायो आङो बिथांमोनजों। दा बिथांमोना जेसे हागौ एसे टिमखौ गोरा बानायनो नाजादों। बड'लेण्ड FCनिख्रुइ साबसिन बानायनो बिथांमोना नाजागासिनो दङ। दा लोगोफोर, अब्ला जोंनि बड'लेण्ड FCनि मोनफ्रोमबो फाइटआनो डेन्जार जागोन ना? मोनफ्रोमबो मेट्सआनो सुपार हिट जागोन। कार्बि आंलं मर्निं स्टारजोंबो जोङो बड'लेण्ड FCनि खेलाखौ नायोब्ला जोबोद माने बिराद जबरदस्ति गेलेनाय बायदि नुयो आरो। माने देरहाथारनांगौ, बिसोरखौ फेजेनथारनांगौ, बेबायदि जोङो मोनो आरो कार्बि आंलं मर्निं स्टार आरो बड'लेण्ड FC बे मोननै टिमनि गेजेराव गेलेनायखौ। दा बड'लेण्ड FCखौ माने फेजेननो हायोबा जोबोद नाम जागोन बिथांमोना, बेखौ सानो। बड'लेण्ड FCआबो कार्बि आंलं मर्निं स्टारखौ फेजेननो हायोबा जोबोद नाम खामायनो हागोन, बेखौ सानो। आरो जुदि नर्थ इस्ट इउनाइटेड FCखौ फेजेननो हायोब्लाथ' माने जारिमिनखौनो सोरजिबाय, नङा होमबा? बड'लेण्ड FCआ बा कार्बि आंलं मर्निं स्टारा बेबायदि। दा लोगोफोर, नर्थ इस्ट इउनाइटेड FCआ एसेबां गोरलै मोनसे टिम नङा। बिथांमोननियाव गोबां एक्सपिरियेन्स हल्डार प्लेयारफोर दङ। बिथांमोना ISL, I League बेसेबांबा गेलेखांबाय। बिथांमोननियावबो एसेबां
बेबायदि माने बिथांमोनखौबो एसेबां गोरलै फेजेननो हागोन होननानै रावबो बुंनो हाया। दा नोंथांमोना नाय नङा होमबा बिसोरनि प्लेयारफ्रा बबेयाव माबायदि गेलेयो। दा पार्थिब गगৈ मोनानो गेलेयो आरो बे लोगोसे बे शिलं लाजंनि खायसे प्लेयारफोर दङ बिसोरथ' ओरैबायदि सुपार गेलेयो माने बिथांमोननि गेलेनायखौ बासिनो हाया आरो बिथांमोनखौ फेजेननो हाथारगोन होननानैबो जोङो बुंनो हाया आरो दा खिनो हाया। दा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि बे आजारे मोना जुदि फैफिनदोंब्लाथ' बिथांमोननि गेलेनायाथ' माने मिस्टेकआनो जाखाया बिथांमोननि जोनाय गल सोनाय बेफोरो सुपार जाखायो आरो दा अब्ला गोरलै फेजेननो हागोन बे सहस नङा। बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि बे खेलाया सुपार हिट जागोन आरो जों बे खेलाखौ नायनो थांगोन। लोगो नोंथांमोनाबो नायनो गारनाङा जों ज'यैनो थांगोन आरो ज'यैनो फैगोन नङा होमबा। दा अब्ला लोगो नोंथांमोन बेखिनियानोसै दिनैनि थाखाय दोनथ'बाय दे उनाव आरो भिडिअ लाबोफिनलायगोन। दा पासखौ माबोरै मोनगोन जेब्ला पास मोनो अब्ला आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनानै फोरमायथिनानै होगोन। नोंथांमोना